खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हरे दैमारि नैबे बिटिआरनि बिसायख'थि 2025नि सम दा बेवहा बे बिसायख'थिखौ लानानै जोंनि मेलेमजिबि गोरों गोराफोरा बायदि समाव बायदिसिना बाथ्रा सावरायदों। बेनि लोगोसे फैगोन जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो बोरैहाय जोङो साननानै माबायदि बेफोरखौबो सावरायदों। बिनि लोगोआवनो आंबो सासे बड'सा हिसाबै फैगोन जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बाहागो लानानै आङो आंनि मोननैसो बाथ्राखौ बुंनो बेवहा आगान सुरदों। दा आंनि सावरायनाय आयदायानो जाहैबाय जोंनि नैबे जा बिटिआर इलेक्सन बिटिआर जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो जेरैखि जाया बिजेपि राजखान्थि हान्जाखौ जोंनि बे बिटिआर सेक्टरनिफ्राय जों सिबगारनांगौ। मानो सिबगारनांगौ, मानो बिथांमोननो भट होनाङा, बिनि सायाव आङो मोननैसो जुक्ति होनानै बाथ्राखौ सावरायनो नागिरदों। बे से नं आयदायानो जाहैबाय जे थांनाय समाव जोंनि बिटिआर बे ओनसोलाव एमपि दिलीप सयकिया फैनानै खोनासंथावै बिबुंथि होदोंमोन। जोंनि दुलाराय ट्राइबेल माहारिनि फारसे सांग्रिथाव मोनसे बिबुंथि होदोंमोन आरो बे बिबुंथियानो जाहैबाय 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक लोगोसे थानो हाया आरो जों फैनाय जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव सरकार दानो हायोब्ला अब्ला जोङो संबिजिरखौ सोदांनानैब्लाबो संबिजिरखौ एमेन्डमेन्ट खालामनानैब्लाबो जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जोङो बिनिफ्राय दैखांनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। दा बिथांनि बे बुंनायाव दुलाराय ट्राइबेल माहारिया जांख्रिखांदों। जोंनि हेंथायै जा बाथ्रा बुंबाय बे हेंथायै बाथ्रा बुंनायनि फारसे जोंनि ट्राइबेलफोरा थांनाय 18 अक्ट'खालि बेहाय बिथांनि जा जांख्रिथाय बिबुंथि बे जांख्रिथाय बिबुंथिनि सायाव टिचार बिलाइनि गेजेरजों बिथांखौ जोंनि ट्राइबेल ओनसोलाव हाबनो बन्द' खालामनाय जादोंमोन। बिथाङा जाहाथे बिथांनि जा बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राखौ दैखांनायसिम बिथाङा जाहाथे जोंनि बे ट्राइबेल ओनसोलफोराव हाबा बेखौ होबथानाय जादों। 2 सप्ताहसो सम थांनायनि उनावबो बिथाङा बिथांनि जा बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राखौ बिथाङा दिखाङाखैसै। बेखायनो 21 आगस्ट सानखालि मा खालामनाय जाबाय जे बिथांनि जा मुसुखा बे मुसुखाखौ जोंनि ट्राइबेल संघनि फारसेनिफ्राय बेखौ बरमा हावलियाव सावनाय जादोंमोन। दिलीप सयकियाखौ सावनायनि जा अर बे अरा थांनानै दिल्लीसिम मोनहैदोंमोन। दिल्लीसिम मोनहैब्ला दिल्लीनि बिथांमोननि राजखान्थि हान्जानि हाइकमान्डआ जानो हागौ बिथांखौ माबा बिथोन हरदोंमोन आरो बे बिथोन बादियै बिनि साननैसो थानायनि उनाव बिथाङा बेखौ दिखांना लानो गोनां जादोंमोन। दा बाथ्राया जाहैबाय जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जोंनि आसाम लेन्ड एन्ड रेगुलेसन एक्ट 1886 चेप्टार 10 नि खायसे दफाजों दाजानाय खायसे चेप्टारजों दाजानाय आरो बे चेप्टारफोरा जाहैबाय 161, 160 आरो बेनिफ्राय 162 सेक्सन 2 बे मोनथाम सेक्सनजों जोंनि बे ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ दानाय जादों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बे ट्राइबेल ओनसोलनिफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय जुदि बिथांमोना दैखांनांगौ जायोब्ला बे बाथ्राया गोरलै जानाय नङा। मानोना बेयो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि जा आसाम लेन्ड एन्ड रेगुलेसन एक्ट 1886 नि बे जा 61 आरो सेक्सन एक्ट 160 जों दाजानाय। बेखायनो बेखौ हरखाबै संबिजितनि लोगो बेयाव जेबो सोमोन्दो गैया। बेखायनो संबिजितसो सोदांनानै बेखौ बिबायदि होनो हाया। नाथाय होनब्लाबो आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टआव एक्टनि चेप्टार 10आव ओरैबायदि खायसे सेक्सन दंबावो जायफोर सेक्सनखौ बाहायनानै सरकारा जायखिजाया समावनो मा खालामनो हायो बिथांमोना जोंनि बे जिथु ट्राइबेल बेल्ट ब्लक बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हुफोरखौ बिथांमोना बोख्लाबनो हायो बा सिज खालामनो हायो। जे बिनिनो बे सेक्सनफोरा जाहैबाय जे 164
साब सेक्सन 4 162 साब सेक्सन 4 बे मोननै जा सेक्सन बे मोननै सेक्सनजों सरकारा जायखिजाया समावनो जोंनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि हाखौ बिथांमोना बोख्लाबनो हायो सिज खालामनो हायो आरो बेखौ बिथांमोना गावनि साननाय बायदि गुबुनारि मानसिफोरनो न' बां लुना थानो बिथांमोना होदों आरो थांनाय समाव जों नुदों जे बेबायदि सिज खालामनाय हाफोरखौ बिथांमोना बांलादेशनिफ्राय हारखोमाबोनाय नेपालनिफ्राय फैनाय नेपालि ओजों बेंगलनिफ्राय पुब बंगनिफ्राय फैनाय बाङालिफोर बेबायदि मानसिफोरनो थांनाय समफोराव जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव माने बिथांमोना हा होनानै थानो होनायखौ जों नुनो मोनदों। दा बेबायदियाव जों दिनै नुनो मोनदों मा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जोंनि जायफोर हा दङमोन जोंहा सरकारि हा रिजार्भ हा फरेस्ट हा बा बिदिनो पिजिआर भिजिआर जायफोर हा दङमोन बे हाफोरा दिनै माने बे बिसानफ्रा दिनै खमायलांनो हमदों। बेखायनो फैगोन बोसोरफ्राव जाहाथे बेबायदि सेक्सनखौ बाहायनानै बेबायदि सेक्सनखौ बिसोरो एमेन्डमेन्ट खालामनानै जाहाथे आरोबाव जोंनि बे जायगाफोराव माने गुबुनारि मानसिफोरखौ सोनो हाया बिनि थाखाय जोङो निस्सय सामोल थानांगोन आरो बेखायनो फैगोन जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों जायखिजाया बे बिजेपि जा राजखान्थि हान्जा बे बिजेपि राजखान्थि हान्जानि बे बिसाथिफोरनो जोङो जेब्लाबो भटखौ होनो नाङा। भटखौ होयोब्ला बिथांमोना देरहागोन बा बिथांमोना सरकाराव फैगोन आरो बिथांमोना सरकाराव फैयोब्ला बे जिथु जोंनि हा हुनि जा समस्या हा हुनि जा जेंना जोंनि सिगाङाव नुजादों बे जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना गावसोरनि गोसो खुसि मथे साम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 चेप्टार 10नि खायसे एक्सनफोरखौ सोलाय सोल' खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै बिथांमोना हयथ' बे मानसिफोरखौ बेयाव सोसननो हागौ। दा बेखायनो गिनांगौ जा बाथ्रा बेनो आरो दिलीप सैतानि बुंनाय बाथ्रानि आन्दोआव बेबायदि बाथ्राफोरा सिखोमानानै दङ। बे अक्ट'खालि हिमन्त बिश्व बिजेपि सरकारा मोनसे नटिफिकेसन दिहुनदों आरो बे नटिफिकेसना नोंथांमोननि सेराव आं दिन्थिबाय जोंनि बेनो बे नटिफिकेसना बे नटिफिकेसननि गेजेरजों प्रटेक्टेड क्लास नङै खायसे सुबुं हारिनि मानसिफोरखौ जोंनि तिराप बेल्टआव न' लुना थानो हा हुनि मोन्थाय होनो बिथांमोना आगान सुरदों। दा बेनो जाहैबाय बेनो बे आसाम लेन्ड एन्ड रेगुलेसन एक्ट 1886 चेप्टार 10नि जा दफा सेक्सन 160 साब सेक्सन 2खौ मा खालामनानै सोदांनानै एमेन्डमेन्ट खालामनानै बिथांमोना दिनै जोङो नुनो मोननायाव आहम मटक मरान सुतिया गरखा कच राजबंसि टि गार्डेनार बिथांमोनखौ माने बेवहाय थानायनि खाबुखौ होदों मोन्थायखौ बिथांमोननो होनाय जादों। आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 चेप्टार 10 बिनो सेक्सन 165 साब सेक्सन 1नि बायदिब्ला बियो अबैध आरो बियो माने आयेननि बेरेखा जायो बे खामानिया। साननो गोनां बाथ्रायानो बेनो जाहैबाय जे दिनै तिरापआव आसाम सरकारा जेरैबायदि आनप्रटेक्टेड सुबुंफोरखौ प्रटेक्ट लाबोनानै जेरैबायदि बेयाव थानायनि खाबुखौ होबाय जोङो दा गिनांगौ बाथ्रायानो बेनो जे जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव बिदिनो आनप्रटेक्टेड गोबां मानसिफोर दङ जोंनि ओनसोलफोरावबो दङ दुलाराय जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लक जोंनि बिटिआर ओनसोलाव बे आनप्रटेक्टेड सुबुंफोरनि गोबां मानसिफोरा जोंनि बेवहाय दङ। दा बे सुबुंफोरखौ बे जिथु सेक्सन जेरै सेक्सन 160 साब सेक्सन 2नि जोहै जुदि बे मानसिफोरखौ प्रटेक्टेड क्लासाव लाबोयोब्ला मोनसे समाव जोंहा मा जागोन जोंनि इयुन जोलैफ्रा बिथांमोनखौ जोंनि बे बिटिआर ओनसोलनिफ्राय बा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनो हानाय नङा होखारनायनि जेबो लामा थानाय नङा। होनब्लाबो बिदिनो सेक्सन 165 साब सेक्सन 1नि दारै बिथांमोनखौ होखारनो हायोब्लाबो नाथाय बिथांमोना प्रटेक्टेड क्लास जानानै थायोब्ला बिथांमोनखौ होखारनाया गोब्राब जायो। दा हमना ला हिन्दु बर्णफोरनि उच्च हिन्दुफोरनि जायफोर सुबुं कलिता गहाय कच राजबंसि नेपालि बाङालि मुसलमान बिथांमोनखौ जुदि
बे सेक्सननि गेजेरजों आनप्रटेक्टेड खालामनानै दोनोब्ला उनाव जोंनि उन जोलैफोरा मा जाहैगोन जे सेक्सन 165 साब सेक्सन 1खौ बाहायनानैबो बिथांमोनखौ होखारनो हानाय नङा बे मोनसे खान्थि दङ बेखायनो दिनै बिजेपि सरकारा बेखौनो नागिरदों जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो जोंनि जा 6 सिडिउल बा जोंनि जा बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव थानाय जायफोर माने गोजौ हारिनि जायफोर सुबुंफोर दङ जायफोर फोलेर दङ बिसोरखौ माने लासै लासै प्रटेक्टेड क्लासाव लाबोनानै जाहाथे बिसोरनि जा थामोनथा बे थामोनथाखौ माने गोख्रों खालामनो थाखाय बिथांमोना सिरि फाव फालिगासिनो दङ आरो खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दङ आरो बिनिनो मोनसे नेरसोना जाबाय मा नैया आं बिसोरो नोंथांमोननो खिथिबाय जे नैबेखौ दाखालिल'सो बिथांमोना दिहुनदों आरो नैबे जुदि नटिफिकेसन दिहुननानै गुबुन हारिफोरखौबो जुदि प्रटेक्टेड क्लास खालामनानै जोंनि जायगाफोराव जुदि थिसनना दोनोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद खैफोद जागोन मानोना इयुनाव जों बिसोरखौ गोब्राब जागोन जोंनि उन जोलैया उनाव जोबोद गोब्राब मोनसे थासारियाव गोग्लैहैगोन बेखायनो जेरैखि जाया जोंनि बिजेपि सरकार जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलाव जानो हाया बिटिआरनि जा सरकार बे बिटिआर सरकारनि बिबानाव जाहाथे फैनो हाया बिनि थाखाय जोङो सामोल थानांगोन आरो जों बिथांमोनखौ जेरै हागौ एरै जोङो नेवसिनांगोन आरो जोङो भटखौ होनांगोन नङाबा नुहुरनानैबो जोङो मिन्थिनानैबो जोंनि जा खैफोद बे खैफोदखौ जोङो माने आथिं खाथिसिम माने लिंनानै लाबोनाय बायदि जागोन दा जायखिजाया दा बे बिथिङावनो फैगोन जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव दिनै बिजेपिया माने गासिबो सुबुंनो समान अधिकारनि बाथ्राखौ बुंबाय थायो समान अधिकार दाखालिल' जों खोनानो मोन्दों दा बा बिथांमोननि जा बिबुंथि बे बिबुंथिफोराव समान अधिकारनि बाथ्राखौ बुंबाय थायो समान अधिकारखौ बोरैहाय मोनो समान अधिकार इकुवेल राइटआ जोबोद गोनां गिदिर बाथ्रा मोनसे पलिटिकेलनि बाथ्रा बे इकुवेल राइटफोरखौ मोननांगौब्ला जोङो जाय ट्राइबेल मानसिफोरा जाय राइटफोरखौ जों मोनगासिनो संबिजितनि जाय राइटफोरखौ जाय मोन्थाइफोरखौ जों मोनगासिनो दङ स्पेसियेलि जों जायफोरखौ मोन्दों बेखौ जोङो बोरैहाय रानना लानो बोरैहाय राननानै बिसोरखौ समान खालामो बिसोर ओरैनो गोजौ हारिनि सुबुंखा बिटिआरनि बाहेराव जों जायफोर ट्राइबेल मानसिफोर दङ जोंथ' बिसोरजों आरो खम अधिकार जानो हायाखैना जों ट्राइबेल मानसिफोरा जेनेरेल एरियायाव जेब्लाबो समान अधिकार जों मोनाखै बेखौ जों नुवाखै दिनै बिजेपिया जोंनि बे बिटिआर सेरसायाव फैनानै बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों जा समान अधिकार मोननायनि बाथ्राखौ बुंदों बेखौ जोङो आंनि फारसे खिन्थु आं बेखौ बिबायदि गनायनो हाया मानोना जोंनि जायफोर पलिटिकेल मोन्थाय जों दा मोन्दों बे पलिटिकेल मोन्थायफोरखौ जोङो गुबुन हारिनि मानसिफोरजों जों रानना होनो हाया जों रानना होनो हाया बे जोंनि मोनखानायखा दिनै मोननांगौखा आरो बेखौ जों मोननांगोन एसे जोङो दिनै दावगानानै बे गुबुन हारिफोरा जेरैबायदि दावगालांदों बे दावगालांनाय हारिफोरजों जोङो समान जाहैनो हागोन बेसो बाथ्राया बिसोर समान जानाया गुबुन बाथ्रा आरो जों समान जाहैनाया गुबुन बाथ्रा दे बेफोर बाथ्राखौ नोजोर होनानै फैगोन जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो बिजेपिखौ जोङो एंगारखानांगोन खावलायनो सानो जे बिजेपि राजखान्थिनि हान्जानि गेजेरजों बा जा सरकार दङ आसाम सरकार बे आसाम सरकारनि गेजेरजों माखासे खैफोदफोर फैगोनखौ जों नुहुरगासिनो दङ आरो खैफोदफोरा फैगासिनो दङ दा बे खैफोदफोरखौ नुनानै दिनै बिजेपि राजखान्थि हान्जायाव जाय जोंनि ट्राइबेल मानसिफोरा माने थांनानै बिथांमोननि साफा सोद्रोमा जाना थाहैदों बिथांमोना बे बाथ्राफोरखौ सानै हय जाहाथे उनहालागै माने बिथांमोनखौ नागारना फैयो आं बेखौ माने खावलायनो लुबैयो आरो दिनै बिटिआराव बे बिटिआर ओनसोलाव जोंनि बे बेल्ट ब्लक ओनसोलाव जोङो बिजेपिजों थानायनि ओंथियानो जाबाय मा बिजेपि राजखान्थि दलखौ जों गोख्रों खालामनाय बिथांमोना गोख्रों जायोब्ला बेयाव जोंनि जा सामलाय बिबान जा गभर्नमेन्टनि जा बिबान सरकारनि जा बिबान बे बिबानाव बिसोरो फैगोन आरो बिबानाव फैनानै बेवहाय सावरायनाय बायदि बिथांमोना जोंनि साननायनि उल्था खामानि मावनायखौ जों नुगासिनो दङ दा बेनो नैथि आयदाया आंनिया सावरायनाय आयदानि दिनै जोङो बर' माहारिनि सुबुंफोरा सावरायनाय आयदानि दिनै जोङो बर' माहारिनि सुबुंफोरा राजखान्थिनि बेलायाव जों खौसे जानो नांगौमोन आरो बेखौ नोजोर होनानै जोंनि बर' हारिनि मोन 16 हारिमा आफादफोरा बे मोननैबो हान्जाखौ बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननैबो हान्जाखौ खौसे खालामनो थाखाय नाजादोंमोन गले गले सावरायनाय जादोंमोन सिटिं जादोंमोन
आरो थांनाय 28 आगस्ट खालि लास्ट सिटिंआ लास्ट सावराय मेला जादोंमोन आरो एदिनखालि बिथां BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया फैयाखैसै बिथाङा फैयाखैसै आरो बिथाङा फैयैनि थाखायनो जोंनि जा सावराय मेलनि जा थिरांथा बा सावराय मेलनि जा मोनसे साननाय दङमोन जा मोनसे हास्थायनाय दङमोन बेयो जाफुंना फैयाखैसै माने गोरोबथाया जायाखैसै दा गोरोबथाया जायाखैब्ला जायनि लोगो लोगो दिनै जोंनि गेजेराव बे बिसायख'थिनि बेलायाव जों नुनो मोनदों जे जोबोद गुलाय गुजाय नांलाय खमलायफोरखौ जों नुनो मोनदों आरो मोननैबो राजखान्थि हान्जाया खौसे जानायमोनब्ला अब्ला बेबायदि गुलाय गुजाय नांलाय खमलाया जोंनि गेजेराव दिनै नुजानाय नङामोन आरो फैगोन जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि बर' रायजो राजाफोरा मिनि खुसियै भटखौ होनो हागौमोन बा भट होनो थांगौमोन बेयाव दा बे खैफोदाव फैनो हायैनि थाखाय इदिनखालि जोंनि बे हारिमा आफादनि मेलेमजिबि बिथांमोना एसे सावरायलायनानै फैगोन दा बिसायख'थियाव UPPLनि दैदेनगिरि माननीय प्रमद बर'खौ फैगोन दा बिसायख'थि बे बिसायख'थिनि गेजेरजों माने BTRनि दैदेनगिरि बा BTR सरकारनि मासियाव फज'नो थाखाय मोनसे गरन्थ खालामनाय जादों आरो बे गरन्थ बायदियै दिनै जोङो बे प्रमद बर' बिथांनि फारसे जोङो भट होनायनि जा बाथ्रा बे भट होनायनि जा बाथ्रा बे बाथ्राखौ जोङो गोथौयै माने नायबिजिरनानै मानो भट नांगौ बे बाथ्राखौ जों मोनदांनो हादों जे बिथां प्रमद बर'खौ भट होनानै देरहानांगौनि बाथ्रायानो जाहैबाय जे जोंनि जा 2020 मायथाइनि जा BTR सुक्तिनि जायफोर दफा दङ बे दफाफोरा दाबो मोजाङै मावफुंनाय जायाखै दाबो दफाफोरखौ मावफुंजोबनाय जायाखै गोबां दफाफोर दंबाबो जायफोर दफाखौ जोंनो मावफुंथारनांगोन बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आरो बिनि लोगोसे थांनाय समाव बिथाङा जायफोर मावफारि आखायाव लादोंमोन जेरै अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि बिदिनो लादोंमोन बे बिथांखिफोरखौ जाहाथे आरो मोजाङै मावो बिनि थाखायनो बिथांनो जोङो भट होनाया जोबोद माने गोनांथार जागोन आरो बिनि अनगायैबो थांनाय बोसोरनिफ्राय बिथाङा सुपार 50 मोनसे बिखान्थि बिथाङा दिहुनदों बे सुपार 50नि गेजेरजों दिनै जोंनो नांगौ जानाय अफिसार ICS अफिसार ACS अफिसार BDO SDO बिदिनो डक्टर इन्जिनियार जायफोरखौ जोंनो नांगौ बे नांगौ जानाय सुबुंफोरा बे सुपार 50नि गेजेरजों दिनै लासै ओंखारलांनो हमदों बेखायनो बे सुपार 50नि गेजेरजों आरोबाव जाहाथे जोंनि बर' सुबुंनिफ्राय बर' रायजोनिफ्राय आरो मोजां अफिसार ओंखारो डक्टर इन्जिनियार ओंखारो बे खामानिखौ आरो गोख्रोङै मावनो थाखाय जोङो प्रमद बर' बिथांनो भटखौ जों होथारनांगोन जोङो होनांगोन आथिखालनि फारसे जा गेलेनाय आयदा बे गेलेनाय आयदाखौबो बिथांनि नाजानायाव दिनै बेसेबा गोजौआवलागै दावखोलांदों आरो बे गेलेनाय बिफाननि गेजेरजों गेलेनाय बे आयदानि गेजेरजों दिनै जोंनि गोबां बर' सेंग्रा सिख्लाफोरा माने गावनि जिउनि जा थांना थानायनि जा जिउ लामा बे जिउ लामाफोरखौबो नागिरनानै मोनदों बेखायनो बेखौबो जाहाथे बिथाङा माने बे खामानिखौ मावो आरो बयनिख्रुइ गिदिरसिन बाथ्राया जाहैबाय थांनाय बोसोराव जोंनि बड'लेण्ड फेस्टिभेलखौ बिथाङा दिल्लीयाव लांबाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 19 नभेम्बरखौ बिथाङा दिल्लीयाव लांबाय लोगोसे आरो लांनानै बेयाव ओरैबायदि गाजा गोमजायै फालिबाय जायखौ नुनानै भारतबर्सनि मानसिफोरा सोमोनांनो गोनां जादों बर'खौ खुंनायनि गेजेरजों बर' मानसिफोरखौ बिथांमोना दिनै मोजाङै मिथिनाय जाहैबाय दा बेयो मोनसे जोबोद मोजां खामानि जादों सिगां हाग्रामानि दिनाव बे बड'लेण्ड फेस्टिभेलखौ जौ सेरेब जुवाजोंसो बिथांमोना बेखौ गेलेयोमोन आरो जेबो नेम निति आसार खान्थि गैयालाबानो माने जानाय लोंनायल' जौ जुवा सेरेब लोंनायल'सो बे माबा जादोंमोन जेबो बेयाव जों माबाखौ नुनो मोनाखैमोन दा बिनि अनगायैबो जों नुनो मोनदों जे प्रमद बर'नि दैदेननायावनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मुसुखा बे मुसुखाखौ जों दिनै दिल्लीयाव गसंना दोनदों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखाया दिल्लीयाव गसंना थानायनि ओंथियानो जाहैबाय जोंनि बर'नि जा मान सन्मान बे बर'नि मान सन्मानखौ बिथांनि गेजेरजोंनो बेखौ फोरमायनाय जायो आरो बिथांनिनो मुङाव दोंसे लामाबो होनाय जादों बेयो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा दा बेबायदिनो जों नुनो मोन्दोंमोन जे थांनाय समाव खुब खम समनि गेजेरावबो माननीय प्रमद बर'आ बे खामानिखौ मावदों आरो मावनायाव जों बेखौ नुनो मोन्दों आरो
जा मोननैसो साख्रि बाख्रिखौ जों होनाय नुदों बे साख्रि बाख्रि होनायनि खेथ्रआव जाहोनाव जेबो माने 5 लाख 6 लाख 7 लाख ओरैबायदि थाखा घुस होनाय बा भिथि होनाय बेबायदि नेरसोनखौ जों नुनो मोनाखै। बे थांनाय साननैसोनि सिगाङाव फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट होबाय रावनिबो गरसेबो रां बेयाव बिथाङा लानो हायाखै। बिनि साननैसोनि उनाव जोंहा बे माबा सेक्रेटारिफोरखौ माने एपइन्टमेन्ट होबाय बेयावबो बिबायदि रां रुफा होनाय बा घुस घास होनाय बाथ्राखौ जों खोनायाखै। बिदिनो मोनसे फरेस्टनि जायफोर माबा थांबाय इन्टारभिउ थांबाय जायफोरखौ बिथांमोना सिलेक्सन खालामबाय बेयावबो बिबायदि रां रुफानि होनाय थानायखौ जों खोनानो मोनाखै। घुस घास होनाय बाथ्राखौ जों खोनानो मोनाखै। थिग बेबायदिनो जाहाथे खामानिखौ फैगोन 5 बोसोराव जाहाथे बिथां प्रमद बर'आ जोंनि बे दा बिटिआर गोरोबथायाव थानाय दफाफोरखौ बे दफाफोरखौ जाहाथे मोजाङै मोजां मावफुङो आरो बिथांनि साननाय बायदि जाहाथे खामानिखौ बिथाङा मावनो हायो मोजाङै। थांनाय बोसोरनि बिथांखिफोरखौ आरोबाव रिभिउ खालामनानै आरो गोख्रोङै जाहाथे मावो बिदिखौ नोजोर होनानै जोङो दिनै बिथां प्रमद बर'खौ माने फैगोन जा बिसायख'थि बे बिसायख'थिनि गेजेरजों बिटिआरनि जा बिबान बे बिबानखौ बिथांनो होनाया गाहाम जागोन होननानै जों सानो। बेखायनो दा नैबे दिनैनि समाव दा जा बिथां प्रमद बर'आ बिटिआरनि बिबानाव फैनो नांगौब्ला बिथांनि जायफोर बिजाथि बे बिजाथिफोरखौ जोङो भट होनानै जोङो देरहाहोनांगोन। पिपिएलनि जा बिजाथिफोर बे इउपिपिएलनि बिजाथिफोरा देरहायोब्लासो जोङो प्रमद बर' बिथांखौ फुल प्लेजेड सासे चिफ हिसाबै जों मोननो हागोन आरो बिथाङा सासे फुल प्लेजेड चिफ जायोब्लासो जायफोर खामानिखौ मावनांगौ दं बे खामानिफोरखौ बिथाङा मोजाङै मावनो हागोन। आरो बेखौ आङो बुंबाय आरो बेखायनो फैगोन जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो बर' रायजो राजाफ्रा माने मोजां गाज्रिखौ साननानै आफोद खैफोदखौ नायनानै मोजां गाज्रिखौ नाहरनानै बिसायख'नानै नायबिजिरनानै जाहाथे जोंनि फैबाय थानाय जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथां प्रमद बर'खौ चिफनि बिबानाव होनायनि थांखि लानानै बिथांनि जा बिजाथि इउपिपिएलनि जा बिजाथि दं बे बिजाथिफोरखौ माने जोंनि गावबा गावनि जा बेसेन गोसा भट बे भटखौ होनो थाखाय आं आंनि फारसेनिफ्राय आं खावलायबाय।